आं कामदार दैमारि आंजों लोगोसे केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी मोनसे मोजां खौरां बाक्सा जिल्लानि दारकुसि बियाबनि सिङाव थानाय तिनि पुखुरी गामि होननायावहाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बारग' गौथुमा नेहाथारि मानगोनां राजेन बर' बिथांमोनखौ दिनै गोथार सिजौ बरायनाय जे हाबाफारि जोबोद गाजा गोमजायै बिथाङा खुंफुंदों आरो बे हाबाफारियाव जोङो सफैनो हादों आरो लोगोसे बे हाबाफारियाव जों बिथांखौ सिगांनो गनायना लागोन बिथां बरायबाय सार बिथांखौ खुलुमबाय बाथौ मिसारि नोंथांमोनखौ आं बरायबाय बे समावहाय दिनै आंनि बे नखराव बाथौ गायसनदों गासैबो रायजो राजाफोर लिंथुम बे समाव नुजाफैनो हादों आं दिनैनि बे समावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मानगोनां बिथां गणेश दैमारि बिथांखौ मोननो हादों सानजा बाक्सा जिल्लानि बिबानगिरि बिथांमोनखौ मोननो हादों आरो जोंनि दारकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोनखौ मोननो हादों आरो बे समावहाय आङो मोनबा गामिनि आर'ज हान्जाखौ लेंहरनानै दिनै आर'ज गाबनो हादों गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे दिनै जोबोद मोजां मोनदों आं भाबिनो सानदोंमोन गोबां समनिफ्रायनो जे माला नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौखौ मोजां रोखोमै लाखिनानै सिबिनो हागोन जाय नुवाथारि आनान गसाइया जोंनि जिउनि बा जिउखौ खुंफुंलांनो थाखाय जेरैबायदि आशीर्बाद जों मोननो हादों बे बोराइ बाथौखौ जों बोरैहाय मोजां रोखोमै लाखिनानै जों सिबिनानै न'खरखौ मोजाङै खालामलाखिनो हायो गथ' गथाय इयुन जोलैखौ जाहाथे मोजां खालामनो हायो बेनि थाखाय जथेस्थ' नाजादोंमोन दिनै आङो साक्सेस जाबाय होननानै गावखौनो सानना लादों आरो नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गौथुमारि नेहाथारि बे हिसाबै नोंथाङा धोरोमारि बिथिङाव गोबां गौथुमनि खामानि मावनायाव गोबां बिहोमा दङ लोगोसे नोंथाङा बेक्तिगतभावे सासे गभर्नमेन्ट एमप्लयिहाय जायो बे हिसाबै नोंथाङा एसेबां बेस्थ'नि गेजेरजों जाबायदि मोनसे समायना रमायना मोनसे हाबाफारिखौ गोथार सिजौ बरायदों बे गोथार सिजौखौ बरायनो मोननानै नोंथाङा माबोरै मोनदों आङो जिहेथु बर' फिसा बर' बिमानि गोरबोआवनो जोनोम जादों जिहेथु धोरोमा जोनोमनिफ्रायनो बोराइ बाथौ धोरोमारि माने आं जोबोद गोजोननाय मोनदों आं गौथुमारि नेहाथारि बिबान लाबोदों नंगौ लाइमोन आफादनि बे समाव जि जायगायाव थायो बे समावनो आङो गौथुमनि खामानिखौ हानाय बायदि मावबोदोंमोन नाथाय जिबायदि मावनांगौ आं बेबायदि हायाखै जिहेथु आंनि साख्रिया एसे आलादा आं जिहेतु पुलिस बिफानाव दोङो खिन्थु दिनै जे आङो आंनि न'खराव जे बिदि सिजौ बरायनानै न'खराव बाथौ गायसननानै जे मोजां रोखोमै माने फालिनो मोनसे सुबिदा मोनगोन आं मालाबाबो सानाखैमोन खिन्थु गासैबो बे नुवाथारि आनान गसाइनिनो आशीर्बाद होनना बुंनांगोन आरो जाहाथे नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआ जोंनि न'खरखौ जाहाथे अरायबो सुख आरो सान्थि आलो गोजोन थानायाव जाहाथे आशीर्बाद होयो बेखौनो आं दिनै आसा फारिदों नोंथाङा नोंथांनि न'खरनि बेसेबां सुखु दङ नोंथांनि न'खरनि गासैबो जोङो न'खराव जों बिदा फंबाय साथाम जों साथामबो फिसा फिलासे साख्रि मावो आरो बिनानावफोराबो फिसा फिला साख्रि मावनाय न'खरावनो हाबा जादों बिथांमोनाबो जथेस्थ' हेफाजाब आरो मदद होदों दिनैनि बेलायावबो मदद होदों आरो बे जिथु थानसालि जोंनि न'खरनि जिथु बाथौखौ लुफुंनायावबो फंबायमोनाबो हेफाजाब आरो गासैनि हेफाजाबावनो जों बेखौ 4 लाखनि सायाव जोङो खरस खालामनानै बे बाथौ थानसालिखौ दिहुननो हादों बे गोथार बाथौ थानसालिखौ नोंथाङा जाबायदि मोनसे समायना महर होनानै दिनै गायसनदों लोगोसे बे हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि फैदों आरो गोबां दौरि बिथांमोनाव फैदों ओनसोलनि रायजो राजा गेदेमा बिथांमोनाव फैदों आरो नोंथाङा बे समाज बेबस्थानि गेजेरजों धोरोम खान्थिनि गेजेरजों नोंथांमोननि बे दारकुसि जिल्लाजों लोगोसे बाक्सा जिल्लानि गासैबो सुबुं बिथांमोनखौ दोरोङारि बिथिङाव माबायदि खावलायनो नागिरदों आं बिथांमोनखौ दिनैनि दिनाव जोबोद मोजां मोनदों मानो होनबा आं मालाबाबो सानाखैमोन मानसिफ्राथ' जथेस्थ' बेस्थ' बिबानगिरिफोरा गौथुमारिनि जिखिनि जिहेथु दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोना आरो जोंनि सानजा बाक्सा जिल्लानि बिबानगिरि बा जोंनि बे नैबे जिहेतु बियाबनि बिबानगिरि बा जोंनि गामिनि रायजो राजायाव जथेस्थ' तथापिय बिथांमोना गावबा गावनि माने आंखाल समखौ गारनानै दिनैनि आंनि खावलायनायाव फैनायनि थाखाय जों न'खरनिफ्राय खुलुमहरदों बिथांमोनखौ रोजा रोजा खुलुमहरदों गोसोनिफ्राय माने बावहरदों आसा फारिदों बिथांमोना बेबायदिनो जाहाथे सोरनिबा न'खरफोराव बिदि बाथौ गायसनब्ला हेफाजाब आरो मदद होयो न'खरखौ गोजोन होयो आरो जाहाथे समायना खालामो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय आरो दिनै जिहेतु बे हाबाफारिनि गेजेरजों जिखिनि आलासि बिथांमोना फैदों जिखिनि नोंथांमोननि जायगानि गोबां धोरोमारिफ्रा आहिबाफोर सफैदों बिथांमोनखौ नोंथाङा न'खरनि हिसाबै माबोरै सामलायनो आं बिथांमोनखौथ' मा होनना बुंगोन दिनै आङो होनो थाखाय जेबो गैया गोसोनिफ्रायनो खुलुमनायखौ जासिहरदों आन्थु खेरायनानै खुलुमदों बिनि बादै जोङो बिथांमोननो होनो हानायनि जिहेतु जेबो गैया जाहाथे बिथांमोननि जों ऋणी जाना थागोन बिथांमोना जोंनि न'खराव फैनायनि थाखाय आंनि न'खरनि माने बाय बाहागिनि जानानै बा न'खर फंबायमोननि जानानैबो आङो बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरदों आफा बोराइ बाथौआ बिथांमोनखौबो जाहाथे सुख आरो सान्थि लाखिथों आरो जों जाहाथे गासैबो जों अनलायनानै थानो हायो आं बेखौनो गुरै खावलायहरदों खुलुमबाय
दिनै बे बाथौ सिबिनायाव आं रायजो राजाखौ साबायखर बावबाय दिनै गोबाव समनि थाखाय सिबिनो होननानै आं जाफुंसारबाय